जोंनि जाबाय जाबाय दे जोंनि गेजेराव दङ सासे मुंदांखा मा होनो भिलेन बेनि मुङानो जाबाय राहुल लाइक दिनैनि ब्लगखौ जाग्रोनानै स्टार्ट खालामसै हेलो फ्रेंड्स गुड मर्निंग वेलकम बैक टू माय न्यू ब्लॉग आंनि गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै जोंना सेकेन्ड डे कलकातायाव ओमफ्राय दा जों थांनो नागिरदों मैया लादोंमोन आं लाइट ओमफ्राय बेखौ आरो बिलियाबो लानोसैनो बेखौनो लानो थांगासिनो उबेर नेगासिनो दा जोंहा much later दा बिलिया लाइटखौ बायखांनानै जों दा थांगासिनो जुता लानो मोनसे मार्केटाव राहुल मोनानि आदै सासेया जोंखौ लांगासिनो मार्केटसिम माने जों सिनाया नालाय दा जों सफैबाय जुतानि जन्था मार्केट नो जुता मार्केट पुरा माने जुतायानो जुता जोब बेखिनिया बेलेग बुस्थु गैया जों बेहाय बिथिं मेट्र' गलियाव मोनो खालि ड्रेस गोजा ओमफ्राय बिथिं मोनो जुता मार्केटआ ओरैबायदि गिदिर आन्दायलायजोबनाय माने माखौ लागोन माखौ थागोन जालाय कनफिउस आरो 400-500 जुतानि मार्केट बे 400-500 रोंबाय रोङाबा थगाय जाबाय लाखांबाय जुता बिलियाबो लाबाय राहुलाबो लाबाय दिबाबो लाबाय आंल'सो लायाखै स' जों दा थांसै निउ मार्केटाव पुरा थफ्ला थफ्लि लानानै बेसेबा भर्ति स' दा जों सफैबाय निउ मार्केट जानाया सिगां जोंना मा जानो एक चिकेन रोल चिकेन रोल एक रोल दिस इज स्पेशल एक चिकेन रोल कितना बेग लालायबाय नो मोना माहाजोना बेग लाबाय गांसे 280 थगाय जालायबाय जा 250 बुंनांगौमोन आं 250 होनखाबाय इनो 280 थाखा होनानै दाहाय रुमाव देखायजोबसै नोंसोरनो नोंथांमोना बापारे दिनै माने जों बेरायनोसो फैदोंमोन शपिं खालामनो नङा जोंना लेडिसफोरनिख्रुइ बांसिनसो जों शपिं खालामबाय मिथिबाय दा आइसक्रिम जानि र' आइसक्रिम मोसानोसै नामा ने मोसानोसै जोङो बरियाना आरो रुमाव दंबावोसो बेसेबा बुरजा जाबाय बारा गोबाव थाबाय थाया जाया बेहाय बापारे सरि फैसा खरस खालामबायलै पिन ओइ पिन फाइनेलि हटेलाव सफैबाय जों दा ओरैबायदि लामायाबो ट्राफिक जागासिनो बिदिनो छट पुजा जागासिनो नालाय ओमफ्राय नोंथांमोननो देखायनो र' एसे बिराद बेर ओमफ्राय दा एसे फ्रेस जानानै जोङो प्रेमसिं घाटआव बेरायनो थांनो नागिरदों आरो माने टाइमानो गैला साइन्स सिटियावबो थांनो नागिरदोंमोन खिन्थु थांनाय जानाय नंला प्रेमसिं घाटआव दसे थांनानै फैब्रबसै आरो नायलांबाय थादो उबेर बुक खालामना लाबाय जों दा नै प्रेम
प्रेमसिट घाटआव थांनो थाखाय उबेर बुक खालामदों। जों दा ससे थाबायनांबाय माने छठ पुजानि थाखाय बिराद भिर जादों। सफैबाय जोङो दा प्रिन्सेप घाट ब्रिजआ बैनो बेनो प्रेमसिट घाटआ नै गुगलाव नायोबा नोंथांमोना नुगोन बेखौ 1841 आवनो बानायनाय जादोंमोन। ओमफ्राय जेम्स प्रेमसिटआ बानायदोंमोन बेनि डिजाइनखौ नै। ओमफ्राय 1843 आव कमप्लिट जादोंमोन बे ब्रिजआ। छठ पुजानि बिराद भिर बेहाय नै। ব্রিজও আছে বঢ়িয়া ব্রিজ পানির উপরতে ব্রিজ जों दा फैनानै बेहाय मा होनो आसामनि बे आदा सानैखौ लोगो मोननानै मोजां मोनबाय। सासे मालिगावनि ओमफ्राय सासेया गरेस्वर नङा उदालगुरिनिनो उदालगुरि अरांनिब्रा मा ओमफ्राय मा होनो बेहाय माने बिसोरो डिफेन्सआव मावो आरो दसे रायलायबाय जोंजों मोजां मोनबाय जोंबो रायलायनानै। ओमफ्राय दा जों नैबे ब्रिजखौ शट लागासिनो जों। बे जाबाय क्रिकेट स्टेडियाम। ओमफ्राय नैबे दा क्रिकेट एसोसिएशन अफ बेंगल। मथा मथि जोंना आं नोंसोरना बेसे जादों मिथिया आंना 20,000 थाखा थांखादो। नों 16,000बाबो 16,000ल' हिसाब लाखानो हाखाया। होद लाइना अबेसोरनिमोन नाय जोंना फाइनेलि गाबोननि थाखाय नै गासिबो पेकिं जाखाजोब्बाय गानलाय गुजायनो। ओमफ्राय जोङो दा जोंनि माल जिनिसफोरखौ आनबक्सिं खालामना नायनो खेबसे। बिलि जोंना नाम लिरना लानांगोन केलायाव बेयाव नङा आं बेयाव हुथुरा स्ट्रेस खालामनानै बिलिनि खायोब्रा। नै जोंना बेनो माला फाइनेलि जरासे बायबाय जोङो। ओये बाथि गिला दिहुनना हो ओये होद अबेसोरनि जानायखौ आन्दायबाय बाल दाना आन्दायखाबाय। जोंनि जाबाय दे जोंनि गेजेराव दङ सासे मुंदांखा मा होनो भिलेन बेनि मुङानो जाबाय राहुल लाइक। रायजो राजा नोंथांमोन जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों बोराइबाय इउटुब चेनेलनि मान गैयै मुंदांखा इउटुबार मिस्टार राहुल बाग्लारि। जोंना नै हाजी कलकाता बिरियानी हाउसनिफ्राय स्विगियाव अर्डार हरनायमोन बिरियानी जोंना सफैबाय दा। ओमफ्राय जों जानोसै बिसोरथ' जागासिनोखा नै नट बेड। ओमफ्राय आरो बेथिं दङ चिकेन एन्ड एग
आलु रुनाया मैयानियानो मार खोमा थ' दा आं जाग्रोनोसै ना जाग्रोनि आं दे